गोजोन फुंबिलि एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै मोजां दं होननानै दिनैनि बे ब्लगा मोनसे फिसा ब्लग जेरावहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो आखायाव लादों जे जों मारैहाय जोंनि न'आवहाय जेरावहाय मोनसे फिसा स्पेसाव जों माबोरैहाय माखासे अर्गानिक भेजिटेबल्स मैगं थाइगं गायनानै जायो स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि स' नोंथांमोनहा नायनो हागोन नैबेहाय मैथाया बेसे मोजां ग्र' जादों बेयावहाय जेबो होआखै खालि गोबोरखि हासारल' होनाय जादों बिनि अनगायै जेबो आलदा हासार होनाय जायाखै आरो लोगोसे बिनि खाथियावनो नै बानलु सुजुमुखि ना मा होनो बर'आव मा होनो आं बिनि नामखौ मिथिया नाथाय जों बे बानलुखौ बायब्ला थगायजादों मानोना जोङो राजा बानलु होननानैसो बिदोंमोन दखानावहाय ओमफ्राय दखानदाराबो राजा बानलु बियो होननानै फानदों आरो नाथाय जेब्ला गायो फिथाइया थायो बेबायदिसो ओंखारबाय आरो माने गोथों गोथों जायो सुजुमुखि होनो नामा ओमफ्राय नैबे मोनसेया जाहैबाय बानलु थफा दा बे बिफांनि नामाबो जायगा लायै जायगा आलदा आलदा बुंनो हागौ नोंथांमोननि जायगायाव मा नाम बुंनानै गाबज्रियो बे बानलुखौ कमेन्ट सेक्सनाव आंनो फोरमायनानै खोन्थाहर जुदि आलदा नामजों गाबज्रियोबा बेबो जोबोर मोजां फिथाइ थाइबाय बेखौ जावैदोंमोन जोङो जावैनानै ग्र' बेगावहाय जावैनानै जेब्ला बिफाङा देरो होमबा जों गायस्लायनानै होबाय आरो नैबे जाहैबाय आपेल बिफां बेबो फिसामोन बेबो जा मोजां देरबाय बेखौ आङो आसाम फुड फरेस्ट नि अनार बिथांनिफ्राय बायनानै लाबोदों जोबोर मोजां जाबाय बेबो नायनोसै फिथाइखौ मोनजायो ना मोनजाया उनावहाय आं आपडेटखौथ' लाबोबाय थाखागोन बेनि गेजेरावनो नैबे फिसा फिसा जायगायावहाय आं बानलु बिफांखौ गायनानै होदों नैबे मोनसे बानलु थफा बेबो फिथाइ थाइबाय आरो लोगोसे नैबेबो फांसेबाव आपेल बिफां ग्रिन एप्पल बिफां बेबो जोबोद मोजां देरबाय नैबे मैफ्राय बिफां बे मैफ्राय बिफांखौ आङो गायाखैमोन हारसिंसो रज'दों बे गोबोरखि हासार होनायावहाय बेगरफोर दंफायोमोन खोमा बे हारसिं रज'दों लोगोसे नैबे मोदोमफुल बिफाङाबो हारसिङैसो रज'नाय बेगर दङमोन खोमा हारसिङै रज'बाय जों फुवासै जेरै दं ओरैनो दोनबाय लोगोसे नैबे सुमफ्राम बिफां आरो नैबे मैफ्राय बिफां फांसेबाव आरो नैबे जाहैबाय आनारस बिफां बेखौ नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ सिगांनिफ्रायनो नायबाय थायोब्ला हमनो हागोन आं बेखौ ग्र' बेगाव गायदोंमोन दा जायगा मोननायलाय आं बेवहाय गायस्लायनानै होबाय आरो नैबे फांसेबाव बानलु बिफां बेहा गोसोम बेबो जोबोर मोजां फिथाइ थायबाय नैबेबो केपसिकामसो दे बियो बानलु बिफां बानलुआनो नाथाय केपसिकाम आरो बियो बेबो जोबोर मोजां बिबार बारबाय बेबो थायसिगोन लोगोसे जिं जिङावहाय नै मैथा बांगालखौ थुनानै होदों आङो मैथा बांगालाथ' फांसे फांनैयानो थैयो जिहेथु जोङो न'आवहाय बारा मानसि गैया जथेस्थ' थैयो बेखौनो खेबस' खेबस' जाबाय थायो जोङो जिं जिङावहाय मैथा बांगालखौ थुनानै होबाय जोबोर मोजां देरदों बेखौबो बुरजाथारमोन फुख्ल' फुख्ल' होबाय बिनि खाथियावनो नै लोगोसे भेन्दि बिफाङाबो जों खननैसो जाबाय दे लोगोफोर बेखौ जानाया खानानै आं नाथाय बेखौ भिडिअ लायाखै नै दाबो आरो ओंखारबावदों फिथाइ बेखौ खानानै दोननोसै आरो नैबेथिं जाहैबाय मानलाग्रा बिफांफोर जेरै सबाय बिमा थाइबें जाहैबाय गरसि जाहैबाय जोगोनार जाहैबाय ओमफ्राय जिंखा जायगाया खमखाय जोङो बैसांखौ मोनसेल' होदों ओमफ्राय बेगरफोरखौ थुनानै होबाय ओमफ्राय बेयावहायनो गावसोर जेरै गोसो ओरै मानलानानै थाथोंसै आरो दा रिजाल्टआ नै आङो गाज्रि मोनाखै सबाय बिमाया जोबोर मोजां थायबाय दा न'आव मैगंबो गैखाया बेखौ खानोसै आरो दा नै थाइबेंआबो जोबोर मोजां थायबाय थाइथामसो थायनानै दङ थाइनायाथ' खाजाबाय बै थाइसे
ओमफ्राय आरो नै गाहायाव थाइसे दंबावो गाहायनि ओमफ्राय गोजौसिननिया खाजानाय जाबाय आरो बेखौ दा जों खानोसै गरसि जिंखायाबो बिबार बारबाय थाइसिगोन खोमा नाथाय नैबे सबाय बिमा ओमफ्राय थाइबेंखौ मोनजाग्रोसिगोन आरो फार्स्ट टाइम हारभेस्टिं लोगोफोर बियो दिनैसो खाजेनदों जोङो नै सबाय बिमाया मैथा बांगालफोरखौथ' जागासिनो दंखायो स' नै बेसेल' जोंहा लोगोफोर स्पेसा मैगं गायनो आन्था स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे फिसा मोनसे ब्लगखौ मोजां मोनदों होननानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हो आरो जायफोर बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसे लोगो मोनफिनबावगोन थेंक्स फर वाचिं